माबायदि मोनदों दर्शन खालामफैनानै? दर्शन खालामफैनानै जों जेनेबा मोजांखौनो मोनदों। जेनेबा जोंनि साननाय हनायाबो फुरा जादों। जों माने खुलुमनानै बेबायदि गामि गामि दानिया जोंनि बाथौ हारिया खुलुमला नालाय जोङो माने सेन्टार कमिटि बायदिसिनाफ्राव जों खुलुमो आरो खुलुमनानै जों दा मोजांखौनो मोनदों। मोजाङानो जादों, मोजाङानो सोलिदों दा सेन्टाराबो। दा मा आसा खालामगोन जे लोखि बिमाया माबायदि बोर मोनजानो नोङो लुबैगोन लोखि बिमानिफ्राय? लोखि बिमाया जेनेबा जों बोर बिनायनि बिथोराव बे लोखि बिमायाबो होगोन आरो सिमां मोथां जायबाबो मोनखायो। बे लोखि बिमाखौ गोसो गोथारै खुलुमबानो लोखिया अननानै होखागोन जोंनो। माबायदि आसा खालामगोन जे होबाय होननानै आसा खालामगोन माने जेनेबा जोङो खुलुमबाय, खुलुमनानै ओमफ्राय आरो जोङो न'फ्रावबो बिदिनो बाथौफ्रावबो सिबियो। बेजों जों गोरोबलाङो। दा बर्थमान इसोरनि अननायाव जों मोनजागासिनो दं आरो आइ बिमा लोखिनि अननायाव। माने नैबे जोंनि दावखुमै सेन्टारनि लोखि फुजा मानिनाया जों सानथामनि टारगेट लादों। जे जोङो मैया मोनाबिलिनिफ्राय दा दिनैसिम मोजाङै मोजां सोलिनानै दङ। जोङो सोलिबोनाया बोसोरथाम मोजाङै मोजां सोलिबोबाय। दा इसोरनि अननायाव, आइ बिमा लोखिनि अननायाव जे रायजो राजाफ्रा गोबां सहाय खालामनानै फुरथि खालामनानै मोजाङै मोजां जाफुंसारलांनो आरो खुंलांनो हादों आरो जों। जाहाथे जों उनावबो जों बे जोंनि दावखुमै सेन्टारखौ मोजाङै मोजां माने बिदि फुजा फाथालि खुंनानै मोजां मोजां जाफुंसारलांनो आसा खालामदों। एसे जोंनि माबाया डेभेलप जालांथों बा रायजो राजायाबो एसे गोजानाव होसो होसो थांस्लायस्लाय बे खाथियावनो इन्टारेस्ट खालामनानै जथेस्थ' मोजां जालांदों आरो दा बयबो बाख्नायलांदों। आं दा बेखौनो बेवहाय दा एखमबाबो दिनै 800 जन मानसिया दर्शन खालामबाय आरो दा फैबावगोन। फैनायाथ' आरो नै दा मोनाबिलि समाव माखासे जों फिल्मबो देखायनाय जायो आरो मोसानाय बादायलायनाय खालामो, बादायनाय होदों। दा बाहाय माखासे मानसिफ्रा बाहागो लाफैगोन आरो मोसानाय बादायलायनाया बेसेबां समनिफ्राय जानो? जे जोङो बेहाय जोङो सायख'लायनानै माने प्राइजखौ होनाय जायो। बेसेबां समनिफ्राय जों दा 8 बाजिनिफ्राय सुरु खालामसै बिदि आरो बादायलायनायखौ। ओंखायनोथ' मोजां मेथाइ खनोब्ला जों बेयावबो एसे नायनानै एसे प्राइजफोर होनाय जायो, जे सायख'नो हायो। ओमफ्राय जों बांसिनखौनो मोसानायखौ सायख'यो आरो जे रायजो राजाफ्रा बेवहाय फैनानै जे सिगां गुबुनफोर माबाफ्राव बे न' बावोमोन नालाय, दा बेवहाय रायजो राजाफोर माने डेभेलप गेदारिं देखायनायजों बावनाय थिनायखौ माने मोजां मोनदों होननानै बयबो बाख्नायदों आरो जे नोंसोरो मोजाङै मोजां होनाया मोजाङै जादों बेबायदि बुंदों आरो। गासैबो फिथाइ सामथाइ जा, जिखुनु माइ दै जा, मानो होनब्ला जोङो आबाद मावब्लासो आबादखौ मोनो। आबाद मावाब्ला आबादखौ मोना। मानो होनब्ला इसोरा जोंनो गियान होदों, आखल आखु होदों, नङा होमबा? बेखायनो जोङो इसोरखौ जोङो फोथायो। मानो होनब्ला इसोरा जोंनो गियान होआमोनब्ला जों बेफोरबायदि आबाद मावना जानो हानाय नङामोन, मोनसे गला खुलिना जानो हानाय नङामोन, माखासे खामानि आयदा टेकनिकफोरखौ जों रोंनाय नङामोन, माखासे सोलोंथाइफोरखौ जों रोंनाय नङामोन। बेखायनो इसोर नङाबा जोङो मालाबाबो थांना थानो हाया। इसोरानो जोंनो गियान होदों, इसोरानो जोंनो आब्रुथि होदों, माखासे खामानिफोरखौ जोंनो आयदा टेकनिकफोरखौ बिसोरनो होदों। बेखायनो जोङो इसोरखौ जों फोथायो। मानो होनब्ला इसोरा जोंनो गिबि बिमा नङामोनब्ला जोङो मालाबाबो थांना थानो हाया आरो जोनोमबो होनो हाया संसाराव। बेखायनो जोङो गावनि बिमा होननानै जोङो लोखि आइखौ जोङो मिजिं आरो जुगे जुगे आं बेखौ फोथायो। मानो होनब्ला इसोरानो बिनो बिमा। आंनि बिमाया बिमा नंबासो इसोरासो आंनि बिमा। मानो होनब्ला बिसो आंखौ गियान होदों। बे गियान होआमोनब्ला बेफोरबायदि आं खामानि मावना जानो हानाय नङामोन। बेखायनो आङो एसेयावनो बुंनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोननाय थाबाय।